खुलुमबाय लोगोफोर दिनै जा भिडिअखौ आं नोंथांमोननि थाखाय लाबोदों बे भिडिअखौ नोंथांमोना गासैजोंबो शेयार खालामलाय जाहाथे बिथांमोनाबो मिथियो जे जोंनि भारत हादराव एक्चुअली मा सलायबाय दङ नोंथांमोना थांनाय खैदिनमान नोंथांमोना नुगासिनो दङ जे जाय जायगायाव आसामाव दैबाना जादोंमोन बै जायगायाव बहुत लाख लाख मानसिफोरा न' दुवार गैयै जालांदो बा बिसोरनि जि सम्पत्ति दंमोन बे सम्पत्तिफोरा गासैबो धंस जाजोबदो दैयाव गोजावलांजोबदो बहुत मानसि थैदों आरो बे मानसि थैनाय आरो बै न' दुवार बायनायनि जायगायाव गोबां इउटुबारफोरा थांनानै बेयाव न' दुवार खानानै हैगासिनो दोङो बा सोरबा बेन्च डेस्क बिसना होरि जि जोम जि नांगो हागौमानि जाय जेसां हागो एसेबां इउटुबारफोरा इनफ्लुएन्सारफोरा थांनानै बेयाव बानायना हैगासिनो दोङो नाथाय जोंनि भारताव ओरैबायदि मोनसे फान्ड दोङो जाय फान्डआव दाबो गोबां रां गोलैसोनानै दोङो नाथाय सरकारा हगारनानै होआखै आरो बै फान्डनि मुङा जाबाय पिएम केयार फान्ड दिनै नोंथांमोना आं पिएम केयार फान्डनि बिसयै खोब डिटेल्सै खोन्थागोन बिनि सिगां नोंथांमोननो आं मोनसे एग्जाम्पल होनि हमना ला नोंथांमोननि गामियाव गासैबो लोगो नांनानै सासे मानसि सायख'दो जे बै मानसियानो जोंनि मेन मानसि जागोन आरो बै मानसिया बुंदो जे जोङो मोनसे बेंक एकाउन्ट खुलिगोन आरो बै बेंक एकाउन्टआव जोङो गासैबो मासै मास जेसां हागो थाइसे थाइनै जि हागो बिदिनो जोङो रांखौ बेयाव जमा दोनगोन आरो खैफोदनि समाव जोङो बेखौ बहननानै जायफोरा खहा जादों बिसोरनो जोङो होनो हागोन होननानै नाथाय बै खैफोदनि समाव बै मानसिया नोंथांमोननो रांखौ दिहुनना हराखै आरो नोंथांमोना जेब्ला सोंदो जे बै राङा बेसेबां दोङो बा बेयाव रांफोरा अबेनिफ्राय फैदो बा बेसेबां खरसा खालामखो बेखौ सोङोबाथाय बियो बुङो जे बे आंनि फान्ड आङो नोंसोरनो जेबो हिसाब होआ नोंस्रा बेयाव जेबो अधिकार गैया अब्ला नोंथांमोना माबोरै सानगोन आरो थिग बिदिनो बे पिएम केयार फान्डआबो बेफोरबायदिनो जाना दोङो जेब्ला कर'ना जादोंमोन कभिड-19नि समाव लकडाउन जानायनि सिगां सिगां बे प्राइम मिनिस्टारा मोनसे पिएम केयार फान्ड होननानै मोनसे फान्ड खुलिदोंमोन नाथाय बिथाङा जि थांखियाव फान्डखौ खुलिदोंमोन बिनि सिगांनो जोंनि इन्डियायाव बेफोरबायदि फान्ड दंखायो जायनि थ्रुयै जेराव बांग्रिं फैबा दैबाना जाबा बा बिराद गेदेर माबाफोर बेफोरबायदि कभिड-19 बायदि बेमार फैबाथाय बै रांजों जाहाथे सहाय खालामनो हागोन नाथाय बे प्राइम मिनिस्टारा गावा हारसिङै मोनसे पिएम केयार फान्ड खुलियो आरो बै पिएम केयार फान्डआव बिथाङा जेसेबां सरकारि साख्रि मावनाय मानसि दंमोन बिसोरनिफ्रायबो रांफोरखौ दानै दानै बेयाव जमा खालामदोंमोन मात्र सानथामनि गेजेरावनो 3000 क्रर रां बिथाङा बै फान्डनि एकाउन्टआव जमा जानाय नुदोंमोन आरो लोगोसे गोबां सुबुंफोराबो नोंथां बायदि आं बायदि सुबुंफोरा 50 थाखा 100 थाखा नोंथांमोना साननानै जोंनि भारताव 150 करोड़ सुबुंफोर दङ आरो बै 150 करोड़ सुबुङाव सासे मानसिया जुदि थाइसे करिबाबो हरोबाबो 150 करोड़ रां जमा जाहैयो नाथाय बेयाव गोबां मानसिफोरानो गोबां बिजनेसमेनफोरा बा बाहेरनि हादोराबो रासियाफोरनिफ्रायबो गोबां रां बेयाव फैदो नाथाय बै समाव जेब्ला कर'ना जादोंमोन बै समाव बिथाङा खरसाबो खालामदो खालामाखै नङा 3000 6000 बिदि बेसेबांबा रां भेन्टिलेटर अक्सिजेन बा बेडनि थाखाय हस्पिटालनि नामाव बिथाङा खरसाबो खालामदो आरो बै समावनो बिथाङा मोनसे स्किमबो दिहुनदोंमोन जे जाय गथ'फोरा बे कर'ना जानानै बिमा बिफाया थैलांदो बै गथ'फोरखौ फरायहोनो बा फेदेरनो थाखाय बिनि नामावबो एसे एला खरसा जादों नाथाय गोबाव समनिफ्राय गासैबो बे पिएम केयार फान्डनि बिसयै सोंगासिनो दंमोन जे बे पिएम केयार फान्डनि हिसाब मानो होआ बे अबेनिफ्राय बेयाव रां फैगासिनो दोङो बेनि रांखौ अबेयाव खरसा खालामबाय दोङो रावबो जेबो मिथिया नाथाय थांनाय आगस्टनि 6 आगस्ट खालि बुहुत प्रेसाराव बिसोरो मोनसे हिसाब होयो आरो बै हिसाबाव दा बर्तमानाव नोंथाङा खोनाबा आसरित मोनगोन दा प्रेजेन्ट टाइमाव बेयाव 8452 क्रर रां गोलैसोनानै दोङो नोंथांमोना नाय खिन्थु आसामाव इमान गेदेर जे दैबाना जालांदो इमान गेदेर खहा जालांदो बेयाव थाइसेबो रां बे प्राइम मिनिस्टारा हराखै दा नोंथांमोना आङो बे पिएम केयार फान्डनि जिथु रुल बे रुलखौ आं नोंथांमोननो खोन्थानि जोंनि भारताव मोनसे आरटिआइ होननाय डिपार्टमेन्ट दोङो जाय राइट टु इनफरमेसन माने जायखिजाया इनफरमेसन बेफोरबायदि स्किमनिफ्राय मानसिया मिथिनो हायो नाथाय बे पिएम केयार फान्डखौ नरेन्द्र मदिया बुंदो जे बे आरटिआइनि आन्डाराव गोलैया
बिनि उनाव CAG मोनसे अडिट खालामनाय मोनसे संस्था दङ जोंनि भारताव बिसोरखौबो बिनिफ्राय बाहेराव दोनदो जे CAG आबो जोंनि बे एकाउन्टखौ अडिट खालामनो हाया जोङो जेब्ला गोसो एब्लासो अडिट होगोन आरो जुदि जोङो हिसाब होनो गोसो गैयाबाथाय जोङो हिसाबखौनो होआ अब्ला साननानै नाय बे थाखाया बे नरेन्द्र मदिनि बिफाया होलांदोंमोन नामा जुदि गावनि इमान माबायानो मोनबा बियो मानो जोंनि सुबुंफोरनिफ्राय फैसा खांदोंमोन मानो कम्पानिफोरनिफ्राय फैसा खांदोंमोन बे जिथु PM केयार फान्ड बे टेक्सबोसो हरबावा दाखालि बावैसो 400 बेसेबांबा क्रर बिथाङा इन्टारेस्ट मोनदो जिखिनि रां दंमोन दा आं खोन्थानाया 8,452 क्रर राङा फिक्स्ड डिपजिटआव गोलैसोनानै दोङो नाथाय थाइसेबो रां आसामनि नामाव बिथाङा बहननानै हराखै अब्ला साननानै नाय बे राङा मा नरेन्द्र मदिनि बिफानि नरेन्द्र मदिया डायलग होबाय थायोदि आङो माने बेग गंसे लानानैनो आं खारखुमा लांगोन आङो थांगोन आंहाथ' रावबोआनो गैखाया आं गरिब मानसि आंहा जेबो गैया जलालके साल पारेंगे लेकिन बाथ्राया बेयावनो फैयो जे नोंथाङाथ' मना लानानै थांगोन नाथाय बे भारतखौदि बै कंग्रेसआ जि समाव गारदोंमोन बै समाव अनलि खोब खम रां मोनसे जोंनि भारत हादरा धारदोंमोन नाथाय दा बहुत लाख क्रर रां बे नरेन्द्र मदि बिथाङा धार बानायना दोनदो दा बायदियाव माबा कारनाव जुदि नरेन्द्र मदिया जेनोबाथाय कंग्रेस सरकार फैनानै खामानि मावनो हानाय नङा बे धारफोरखौ फुजायनायावनो बिसा 5-10 बोसोर थांगोन बिनि उनाव मानसिफोरा सानगोन मा जोंनि थाखाय खामानिखौनो मावनो हायासै जों एगेन BJP-खौनो भट होनोसै बेफोरबायदि मोनसे जायो आरो दिनै बे PM केयार फान्डआव नोंथाङा जोंनि जि पार्लियामेन्ट दोङो बै पार्लियामेन्टआवबो रावबो बिनि बिसय सोंनो हाया माने अधिकारानो गैयानो आं बिनि थाखाय नोंथांमोनखौ सिगांनो बै एग्जाम्पल होनानै खोन्थिदो जे सासे मानसिनि सायाव जोङो इमान बिश्वास खालामनानै जोङो जोंनि खस्थ'नि रांफोरखौ दान होयो आरो बै मानसिया उनाव जोङो हिसाब बिबाथाय बिथाङा बुङो जे बेयाव नोंसा जेबो अधिकार गैया नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हागो मानसिफोरजों शेयार खालामलाय जोङो आवाज दिखांनांगोन बेफोरबायदि सिरि सिरि थाबाय थाबा जाया जोंनि आसामाव दिनै बेसेबां गेदेर मोनसे खैफोद लाख लाख मानसिया न' दुवार गैया केमान हाजार हाजार गथ'आ दिनै स्कुलाव थांनो हायाखै स्कुल न' दुवार सब गोजावलांजोबदो स्कुलाव थांनो थाखाय खिथाब गस्ला लंपेन्ट बहि बेग जेबो गैया दिनै इउटिउबारफोरा थांनानै हैनांदो मानो सरकारनि आखायाव फैसा थानानैबो रां थानानैबो मानो बिथांमोना थाइसेबो रां आसामनि नामाव हरासै नोंथांमोना मिथिगौ गौरब गगৈखौ जायफोरा सिनायो कंग्रेसनि बिथाङा प्रेसिडेन्ट आसामनि बे गौरब गगैआ लेटार लिरनानै नरेन्द्र मदिखौ खोन्थादो जे 1000 क्रर रां नोंथाङा जोंनि आसामनि थाखाय मोनसे स्पेसियेल फान्ड हिसाबै जोंनो हर जाहाथे जोङो बै दैबानायाव खहा जानाय मानसिफोरखौ हेल्प खालामनो हागोन बा बिसोरनि न' दुवारफोरखौ एसेमान जिखिनि हागो बानायना होनो हागोन खिन्थु दासिमबो कुनु थाइसे रां बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हराखै नोंथांमोना माबोरै मोनखो भिडिअखौ कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय लोगो मोनगोन बेफोरबायदिनो इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।